दिनै एनडिएफबि आफादनि जोनोम सान 1986 मायथाइनि 3 अक्ट'बर। बे आफादखौ मानि थाखाय दानाय जादोंमोन? मोनसे समाव बर' हारिखौ भारत सरकार आरो आसाम सरकारा अत्याचार खालामनाय जादोंमोन। जेरै गिबियावनो क'क्राझार, बङाइगाव, बरपेटा, गहपुर दाब दाब जायगायाव अत्याचार खालामनाय जादोंमोन। बेनि थाखाय बर' हारिखौ रैखा खालामनो थाखाय बे नांनायनि गेजेरजों बिएसि, बिटिएडि आरो बिटिआर मोनदोंमोन। नाथाय बेयावबो बर' हारिया गोजोननाय मोनासै। दिनैसिमबो बर' हारिनि सायाव अत्याचार खालामबाय दङ। बेनि थाखाय बर'लेण्ड सोरजिनो थाखाय गासै एक्स एनडिएफबिफोरखौ आरो बर' हारिखौ नांलांबाय थानो थाखाय बे प्रेस मिटनि गेजेरजों गासैखौबो खावलायहरनाय थाबाय। आरो लोगोसे बे प्रेस मिटनि गेजेरजों बिटिआर सरकारखौ फोरमायनाय जायोदि जेलाव थानाय गासै एक्स एनडिएफबिफोरखौ थाबैनो उदां खालामना होनो थाखाय खावलायहरनाय थाबाय। एसेनोसै। एक्स एनडिएफबि बाक्सा डिस्ट्रिक्ट बरमा। गोजोन्थों।